उमाशंकर देवबर्मा ताई बरंगनां गणेश देवबर्मा ताई सिनियर भाई सफाइजाक ini senior leader sebagai XEM Bरंगनां चंद्रदय रूपिणी ताई और फाइमानजाक फाइजाक IWF ni advisor बरंगनां जों पवित्र भक्ति जमातिया ताई फाइ सफाइजाक IWF ni president ताई आं गोबां बुंमुं खलिया गोबां अजामा बरंगनां रक जतनो नां खाका हामिया फारो ताई अबस्कांगो बासाजाक जत आनि थाकसालाय आनि साय अंकरा आनि साय कुसु जतनो न खाका हामिया फारै तरक तिनिनि तिनि सिपाइजला डिस्ट्रिक्ट लेभेल तिब्रा मथानि संसाजाक पान्दावन रक फाइमानि बागै आंगरनो खबरकानि मुसुङो पुइलानि सिबि पाइथाक पर्यन्त तिनिओ तिनि बुबाग्रा तिनि थांनानि तिनि सार्भाइवेल तिनि जे माने नायजाक बा तिनि जे असिस्ट गरिङि दंमोन आबुनो असिस्ट मानानि बागै तिनि बुबाग्रा तिनि थानिओ ककजानानि बागै फाइ दङ आउन बागै आंगर जतननो खबरनाय लास्ट पर्यन्त जेन तरक तिनि 70 বছর চিনি যেটা বংশ কমরনাनै কমরতো ইংনি थांमोनि आरनि থেকে कमरियावै आइना हाय दफाङै चिनि जागनानि बागै दिनै स्वयं बुबाग्रा ब जोंनो दिनै चिनि बागै प्रथमा काहाम क काहाम तुबै फाइ दङ के क काहाम आइना हाय sei चिनि 184 जना तै ini history no repeat खालामनायनि बागै ताई चिनि कालचार no repeat खालामनायनि बागै ini identity no repeat खालामनायनि बागै ini survival no नानानि बागै जों तामो खालामना नांनाय जों जतनो खनाव थानचा बेबा आ थानचा न आइना हाय बाहायके मजबुत नाय आबुनो कक जानानि बागैनो चिनि बुबाग्रा फाइ दङ आउन बागै आं गोबां कक साया आइना हाय नरं थानि खबरनानि मुसुङो फार्स्ट टू लास्ट पर्यन्त अम्मा तो दङै चिनि गोबां आदं र कक काहाम तुबै फाइ दङ जे कक जों मोथांजागनानि कक जे कक जों दफाङै बासाय दांनानि कक आ कक न खोनानै बागै आउन बागै आं गोबां कक सालिया असुक साइनो हायना हाय जतनो न खाकाम ताई हामबाया फारै आनि अ तामनाय वेलकाम स्पीच अरन पाइरेखा जतनो न खुलुमबाय